खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दङ नैबे पिएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन होननानै माथो मार्चआ दिनै 2 तारिख जालायलांबाय होननानै नोंथांमोना आंनिसिम गोबांनो माने आपडेट हरनो थाखाय खावलायहरबाय थादों आरो जेनेबा माब्ला मोनगोन 2000 फैसाखौ नोंथांमोना माने नैबे माबा हलिनि सिगां एबा नैबे देवल फुजा नोंथांमोना सिगां मोननाय मोनबा मोजां जागौमोन बेबादि नोंथांमोना गोबांनो सानदों आरो दा बिनि बागैनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जेनेबा नोंथांमोना नैबे पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन बायदि आं बिनि बागै नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आं नोंथांमोननिसिम बेखौ गिबियावनो बुंहरग्रोनांगोन दिनैसिमाव जेनेबा सरकारनिफ्राय अफिसियेलि बेबादि डेट ओंखारना फैयाखै जे उमुक खालाराव नोंथांमोना पिएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हासिगोन होननानै दा बेखौ नोंथांमोना गिबियावनो मिथिना लाग्रोबानो जाबाय दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बेखौसो खोन्थाहरगोन अनुमान बायदि नोंथांमोना माब्ला मोननो हागौ बायदि दा बेनिखायनो नोंथांमोना मिथिनो हायो बिनि थाखाय गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आङो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासैबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो नोंथांमोना गोसोआव दंखायोमोन जानांगौ नैबे पिएम किसाननि 2थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना थांनाय नभेम्बरनि 19 तारिखआवनो मोनदोंमोन दा बिनिफ्राय जोंहा स्किमनि गाइडलाइन्स बादिबाथ' मास मोनब्रैजोंनो नोंथांमोना 2000 फैसाखौ मोननांगौ दा बिनिफ्राय नैबे फेब्रुवारि मासावनो नोंथांमोना पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ मोननांगौमोन मानो होनोबा सिगांनि थांनाय बोसोरफ्राव जेनेबा सिगांनि बोसोरफ्रावबो थिग बेबायदिनो नैबे फेब्रुवारि मासावनो किस्तिनि फैसाखौ सोयोमोन पिएम किसाननिखौ जेरै थांनाय बोसोरावबो 28 ना 24 आव सोदोंमोन आरो बिनि सिगां बोसोरावबो बेबायदिनो फेब्रुवारिनि जोबनाय बेबायदि तारिखआवनो सोदोंमोन नाथायबा मार्च मासहालागै बेबायदि थायाखैमोन पिएम किसाननि किस्ति सोनायाव नाथायबा बे बाराव हले नै जोंहा मार्चआ हाबाय जोंहा दिनै मार्चनि 2 तारिख जालायलांबाय अब्लाबो दिनैसिमाव जेबो खबर फैयाखै जे नैबे पिएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन होननानै दा बेनिफ्राय दाथ' जोंहा गोबां गाज्रि खबरसो ओंखारना फैदों गोबां मानसिफ्रानो आबादारिफ्रा माने पिएम किसाननि नामाव फैसा लांजानाय बायदि दायै खौरां ओंखारबाय थादों जेनेबा नोंथांमोननि मबाइलाव एसएमएस हरनानै एबा वाट्सएपआव एसएमएस हरनानै एप डाउनलड खालामनांगौ इकेवाइसि होनांगौ होननानै बायदि नोंथांमोननि मबाइलाव एसएमएस फैनानै नोंथांमोना बेहाय लिंकआव थुना होनानै सोरबा बेबायदिनो हाजार लाख थाखा बेबायदि फैसा लांजानायखौ नुनो मोननाय जादों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरग्रोनाय जाग्रोबाय नोंथांमोननि मबाइलाव जुदि पिएम किसाननि नामाव इकेवाइसिनि नामाव जुदि बेबायदि एसएमएस एबा वाट्सएपआव डिएमफोर फैयोबा नोंथांमोना जेबो बेफोरबायदि लिंकआव थुनो नाङा नङाबा नोंथाङा माने नोंथाङाथ' जिपे बाहायो जानांगौ बायदि नोंथांमोना एप इउज खालामो जानांगौ बे गासैबो हेक जाजोबगोन नोंथांनि उनाव खहा जागोन दा बेनिखायनो नोंथांमोना बेफोर लिंकआव थुनो नाङा दा बिनिफ्राय आरो दाथ' गोबां आबादारिफ्रानो दानजाबावबायसो पिएम किसानखौ जोंनि नैबे आसामाव सिगाङाव गोबां आबादारिफ्रानो मोनोमोन दा बिनि आदानिबो खमसिन आबादारिफ्रा दायो पिएम किसाननि किस्तिनि फैसाखौ मोननो हायो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो दा जिखियानो जाया आं नोंथांमोननिसिम बेखिनि आपडेटखौ माने बेखिनि बाथ्राखौबो आं नोंथांमोननिसिम बुंहरनाय जाबाय मानो होनोबा नोंथांमोना बेफोरनि बागैबो मिथिना लानाया जोबोद गोनांथार दिनैसिमाव बेनो आरो बाथ्राया पिएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बेनि जेबो डेट गैया नाथायबा अनुमान डेटआ बेनो जाहैबाय जे नोंथांमोना नैबे मार्चनि 15 तारिखनि बिथोराव नोंथांमोना मोनगोन बेनो जाहैबाय माखासे खौरां बिजोङावथ' बेखौ होदों जेनेबा पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना हलि सानखालि माने नैबे देवल फुजा खालि नोंथांमोना मोननो हागोन बेबादि माखासे खौरां बिजोङा होदों नाथायबा जोंहा दिनै 2 तारिख जाबायनो जोंहा हलिया नैबे मार्चनि 4 तारिखआव दं दा बेनिखायनो दिनैसिमहालागैथ' जेनेबा डेटआ ओंखारनांसिगौमोन नाथायबा दिनैसिम ओंखारफैयाखै डेटआ ओंखारना फैयाखै दा बेनिखायनो आं जोबोद आसाखौ मोनदों जे नोंथांमोना नैबे माबा खालिनो हलि खालिनो एबा देवल फुजा खालिनो नोंथांमोना पिएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ मोनगोना जोबोद आसा खम जुदि मोनोबाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा नाथायबा दिनैसिमावथ' डेटआ फैनांगौमोन दा बेनिखायनो आं आसाखौ मोनदों आरो नोंथांमोना नैबे देवल फुजा खालि पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ मोनगोनखौ दा जिखियानो जाया नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय आसाखौ लानो माने नोंथांमोना मोनखागोनखा नैबे मार्चनि 15 तारिखनि बिथोरावनो दासान्दि सरकारा मा जादोंथाय फैसा सोनायाव जोबोद लेट खालामबाय थादों पिएम किसाननि
किस्ति सोनायाव दे सिगांनियावबो बेबादिनो जाबाय गोबां माने मास मोनब्रै बारलांनानै 6 मास हाबलायनानैसो किस्तिनि फैसाखौ मोननादों सिगांनि फैसा सोनाया दा बेनिखायनो बे बाराव बेबादि लेट खालामाबा एसे मोजां मोनगौमोन दा जिखियानो जाया मानो सरकारा मा डिसिसन लायो आरो जायखिजाया नोंथांमोना बेखौ सानना लादो आरो मार्चनि 15 थारिखनि बिथोराव नोंथांमोना पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ खालामबानो जाबाय मानो होनोबा जोंहा नै आसामाव एमसिसि मडेल कोड अफ कन्डाक्टआ एमएलए इलेक्शननि थाखाय मार्चनि 15 थारिख 16 थारिख बे डेट मोननैनि बिथोराव नांगोन बादि खोनानो मोननाय जादों दा बेनिखायनो बे एमसिसि नांनायनि सिगाङावनो पिएम किसाननि 22थि किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरगोन मानो होनोबा जोंनि नैबे आसामावल' इलेक्शना जाया बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय जोंनि वेस्ट बेंगलावबो जागोन तामिलनाडुआवबो जागोन बेनिफ्राय जोंनि नैबे आसामावबोथ' जाखागोन दा बेनिखायनो नैबे पिएम किसाननि 22थि किस्तिनि फैसाखौ नोंथांमोना मार्चनि 15 थारिखनि बिथोरावनो मोनगोन मानो होनोबा मार्चनि 15 16 17 बेबादि दिनाव जोंहा एमसिसि नांबा सरकारा फैसा सोनो हाया दा बेनिखायनो बे एमसिसि नांनायनि सिगाङावनो नोंथांमोना नैबे 2000 फैसाखौ मोनगोन आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों आपडेट हरनाय जाबाय नोंथांमोनाबो आंनिसिम गोबां सोंहरबाय थादोंमोन आङो जेनेबा अफिसियेलि बेबादि डेट ओंखारना फैनि थाखाय नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोनाय जायाखैमोन पिएम किसाननि बागै दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना दायो आपडेटखौ मोननो हाबाय दा नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामहरदो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबोनोबो शेयार खालामना होदो जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बिनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बेबादिनो स्किमफोरनि आपडेट मोननो हायो बिनि थाखायबो नोंथांमोना गासिबो जोबनायाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आङो खावलायनाय थाबावबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों